हेलौ लोगोफोर माब्रै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं। आंहा नै दायो मोसानाय फोरोंनो थांसिगोनलाय स' बिनिनो देलायदों माब्रै नुदों लोगोफोर एसे खोन्थाहरदो। मोजां नुदोंना गाज्रि नुदों? खानाय हेबलायदों मालाय मा। माने होनोबा क'क्राझारनिफ्राय आर्ट एन्ड मसन डान्स एकाडेमिया मोनसे सानथामनि वार्कशपनि हाबाफारि लादों दा कथकनि हिसाबै आंखौ लिंहरदों कथक डिपार्टमेन्टआव आंखौ लिंहरदों सासे ट्रेनार हिसाबै स' बिनिनो थांदों नै माबायदि नुदों लोगोफोर एसे नायदो आङो बिराद मोजां मोनदों माने जोंनि जायगायावहाय कथकखौ जे एसेबां माने मेहत्वपुन माने मा होनांगौ एसेबां माने गोसो होयो माने बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय स्टुडेन्टफ्राबो ओरैबायदि मोजां ना हे भगबान मा होनगोन दालाय मानो होनोबा बेसोरजोंहाय बिराद मोजां क्लास मोनबाय थायोना नैबेयो जाबाय फुंखा ओमफ्राय बे सासेया फुकन बिसोर माने बिराद मोजां डान्सारखा आरोखि माने बिराद मोजां बिसोरनि मा होनो लेभेला आरोखि बिसोरनि डान्स लेभेला बिराद मोजां बिसोर सानैना माने नोंसोर नायनो हागोन इन्स्टाफ्रावबो फेसबुकफ्रावबो एसे नायनो हागोन सार्च खालामनानै माने आङो नंखाय खोथा होनाखै नोंथांमोनाबो सिनायखायो खौसेयानो मिथिखागौदां मानो होनबा फुंखा एन्ड फुकन बिसोर सानैजों ओमफ्राय बे डान्स स्कुला एकाडेमिया बिसिनि आरो ओमफ्राय दा बेयावनो थांदों ओमफ्राय स्टुडेन्टखौबो बिसोर ओरैबायदि ट्रेनिं होखायो जानो हागौ माने बे उन्दैफ्रा ओरैबायदि एफा उन्दै उन्दै गथ'आनो माने मोसाफेराखै खुनुदिन बे जिनिसखौ बेखौनो बिसोर केपचार खालामनो हायो होमबा साननानै नायदो नोंसोरबो बुजिखादों जे होमबा बिसोरो माने ओरैनो धेमालि नङा आरो बिसोर बिराद ट्रेनिङाव थाबाय थाग्राखा आङो सक जादों आरो बिसोर दे इसिबां दे मोसाफेरै मानसिफ्रा नै आंनि आथिं गानायखौनो खेबसे खेबनै फोरोंनानैनो ओरैबायदि गोसोआव लायोना आङो सक जाबाय दानिया हे भगबान बेबायदिबो थायो हिस बिराद मोजां नांदों आङो माने बिराद मोजां नांदों आरो स्टुडेन्टफोरखौबो माने बिराद मोजां डिसिप्लिनै रायलायो ओमफ्राय बिराद मोजां माने जि होनो ओमफ्राय रोङाबा बिराद मोजां सोङो बिदि आरो माने बिदि जानांगौ रोङाबा सोंनाय लाजिनानै थानो नाङा आरो बिदि माने हौवासाफोराबो ओरैबायदि मोजांहाय आयै आं फसन्द नांनानै मा जाखादों माने फार्स्ट दे मोना बियो एसे इन्ट्रदाक्सनबो लाबाय आरो माने आरो सोरबा सोरबा फैबावाखैनो आरो अखायाबो मैया दिनाव बिराद अखा हादोंमोन आयौ सानसे हाखादोंहाय ओमफ्राय बिनि थाखायनो माखासे स्टुडेन्टफ्रा फैनो हायाखिसै आरो बिसनिया माने आंथ' बिराद मोजां मोनदों आयौ बेबायदिबो स्टुडेन्ट थायो एसे मोजां माने जि होयो बिसोरो केपचार खालामनो हाखायो आरो माने ओरैबायदि माने बिसोर प्रेक्टिसाव थाबाय थाग्राखा आरो बिसोरो सानथाम लायोनो सुक्रुबार सनिबार रबिबारै सानथाम जायोनो आरो बिसोरनि क्लासा सप्तायावनो जुदि सानथाम क्लास मोनोबा बिसोर मारै डेभेलप जाया जानो माने बिराद डेभेलप आरो बिसोरनि पेरेन्टसफोरखौ आङो रेसपेक्ट होयो माने एसे मोजां माने प्लेटफर्माव दं बिसोर माने बिराद मोजां एकाडेमियाव बिसोरो सोनो रोंदों फिसाफोरखौ माने बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय मानो होनोबा सानथामावहाय बिराद सोलोंनो हायो स' बिनि थाखायनोथ' बिसोरो दिनै एफाबां एक्सपार्ट जादों जे जेखौ होयो बेखौनो बिसोर जेखि डान्स फर्मआनो जायाथों मानो माने बिसोर बिराद मोजां सोलोंनो हायो आरो ओमफ्राय मैयासो आंनि सानथाम सिगाङावहाय फकनिबो जाना थांबाय बेखौबो बिसोर बिराद मोजां बानायदों आरो स' बिदिनो आङो थेंक इउ होनो माने पेरेन्टसफोरखौबो ओमफ्राय बिसिनि जाय माने फोरोंगिरिफोर फुंखा एन्ड फाखोन बिसोर सानैया माने बिराद थेंकफुल आरो बिसोर सानैखौ माने बिराद मोजां बिसोरो गथ'फोरखौ ट्रेनिं होगासिनो माने बेनि थाखायनो थेंक इउ स' माच बिसोर सानैखौ ओमफ्राय नै आंहा दा फैनानै बाजारनिफ्राय मैगं एसे लाबोफाबाय ओमफ्राय जि मेंबायलै लोगोफोर ओंखायनो एसे फांखा जाबाय जिरायनानै आरामनो ओमफ्राय थाइजौ लाबोदोंमोन आङो थाइजौखौनो जानोसै होननानै थाइजौ लेबबाय माने एसे फिथाइफोर जाबा एसे थाजिम मोनो नालाय ओंखायनो थाइजौ लेबनानै जानोसै हारसिङै थाइसेयानो थोगोन थाइजौखौबो थावा थावा होननानै सानदोंमोन माने उनाव जानायबा बिराद गोथावलै लोगोफ्रा आयै बिराद टेस्टिखामोन जोंनि माइखि बाजाराव बायनायमोन बौ बाजाराव बिराद टेस्टखामोन आरो बिराद गोदैखामोन अयथासार गोथावमोन टेस्टि फुराखामोन स' मा होनगोन लोगोफोर दा भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन मानो होनोबा आङो बारा भिडिअ खालामनो हाला दिनैहाय मेंबाय बिरादनो मेंबायबो ओमफ्राय फुङावबो आङो न'आवनो क्लास लानानै गालांखादों होननानै थांखानाय नालाय बिराद मेंदोङो न'आव फुङाव क्लास लाबाय आरो संबाय जाबाय आरो अखाबो हाबाय थानाय थांलाय फैलायबो बारा खालामनो हाया माया ओमफ्राय स' बिदिनो बिराद मेंखानाय ओमफ्राय आरो वार्कशपआव थांबावबाय वार्कशपनिफ्राय फैबाय आरो नै बेखौ जाबाय लोंबाय आरो दा ओंखाम ओंख्रि संबावनांगौ माने बिराद मेङो लोगोफोर नंखाय नङा
सानसेमानि खामानि मावनानै आरो ओंखाम ओंख्रि संनानै जानाया माने धेमालि खोथा नङा आरो बेयो। जाया बेबायदि खामानि मावनानै बेबायदि मावै दाङै जायो बिसोर मिन्थिखागोन बुंलायनांला। माने बिराद मेंखायो आरो माने मोनबा आराम उन्दुनानैसो थानो लुबैयो। मालायनि संनायखौ जानानै आरो। दा उफाय गैया आंहा हारसिङै थानाय नालाय ओंखायनो हारसिङै संनांगौ। खामानियाबो हारसिङै मावजोबनांगौ। जेरावखि थाङा जेरावखि फैया मोनाबाबो हरबाबो सानबाबो थांनांगौ फैनांगौ माने बे जेखि खामानि मावा बे ओंखाम ओंख्रिखौ संनानै जाखाथारनांगोन आरो आंनिया। मा उफाय जायाबाथ' थानो हाया नालाय। दा जाथारखानांगोन जेरैखि जाया गिदिर गिदिर ओंखायनो संखानांगौ। ओंखायनो फैनानै आङो डाइरेक्ट दसे जिरायबाय थाइजौ जाबाय। ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै होननानै सानबाय दा। जाबाय लोंबाय नै टाइमाबो जाखाबाय ओरैनोबाबो 9:30 जाखाबाय दा टाइमा। दा संग' जाग'नो 10ता 10:30 जाखासिगोन माने आङो थाब थाब माबा माबि भाजा जासिगोन मानो होनबा आंहा मोनायाव थाब उन्दुनायनि रुल्स दङ। आङो थाब उन्दुयो फुङाव थाब सिखारो। स' थेंक इउ।